लोगोसे प्रमद बर'आ नैबे बिधान सभा इलेक्सनाव बिटिसिआव 26था जनगस्थिखौ लानानै खामानि मावदोंमोन, नाथाय एबारनि बे बिधान सभायाव 140था जातिनि भिजन मिसन डकुमेन्टखौ लानानै खामानि मावनायनि मोनसे सिन्थाधारा खालामनाय जादों। आसामनि बे 140था जनगस्थिनि जिखिनि राव, थुनलाइ, हारिमु बेनि माने जौगानायनि खामानि मावनायनि मिसनजों प्रमद बर'आ दिनै खामानि मावनो ओंखारदों। बेनिखायनो अल आसामाव दिनै प्रमद बर'नि जि मोनसे मिसन भिसन, बेखौ लानानै आसामनि बुद्धिजिबि महला दिनै प्रमद बर' बायदि सिन्थाधाराखौ बयबो लुगैदों। बे मोनसे माबाखौ जों दिनै मोननो हादों। आरो बेनिखायनो दिनै जोंनि बे 26नि जि मोनसे बिधान सभानि इलेक्सन, बेयाव इउपिपिएलआ अल आसामावनो मोनसे प्रभाब गोनां मोनसे पार्टि हिसाबै खामानि मावनो थाखाय थांगासिनो दङ। आरो बेहाय जों आसा खालामदों, एबारनि बे सरकाराव प्रमद बर' बा इउपिपिएलनि दैदेननायजोंनो आसामावहा सरकार फैगोन होननानै जों सानदों। फैगोन आसाम बिधान सभा बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएल हान्जाया दिनै बिटिआरआव जि 15 बिधान सभा दं, बे बिधान सभायाव गोख्रोङै बाहागो लानो थाखाय जिखिनि दलीय भाबै खामानि मावनांगौ, बेखौ मावगासिनो दङ। आरो जों आसा खालामदों, एबारनि नैबे बिसायख'थियाव इउपिपिएलआ गोरलैयैनो देरहागोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै आसामनि रायजो राजाफोरा बयबो बुजिनो हाबाय, डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि सिन्थाधारा, बे सिन्थाधाराया दिनै सारा आसामनि रायजो राजानि मोनसे खोब गोनो गोथोआव खोख्लैनाय राजनितिक माने गाज्रि मोनसे पलाराइज खालामगासिनो दङ। जाय खोथाया माने असत्य, मिसा खोथा, बे खोथाखौ बुंनानैनो दिनै हेमन्त बिश्व शर्माया रायजो राजानि खामानि मावबाय थादों। बे जोबोद दुखुनांथाव। आरो बेनि दारा रायजो राजाफ्रा बुजिनो हादों, दिनै माने जिखिनि नंखाय खोथा बुंनानै दिनै हेमन्त बिश्व शर्माया जिखिनि बाथ्रा बुंबाय थादों, बे खोब अजुक्ति, खोब दुखु गोनां। आरो बे बेलायाव दिनै जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आखर मोनसेबो खम बारा नङा। बिथांमोननि सिन्थाधारा, बिथांमोननि खामानि मावनाया दिनै जोंनि ओनसोलनि थाखाय, जोंनि समाजनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। खारन बिथांमोननि जिखिनि सिन्थाधाराया खोब माने हिंस्र, जेराव माने समाजखौ फोजोबनानैब्लाबो राजनैतिक पावारखौ लाखिनाय, बे मोनसे सिन्थाधाराजों बिथांमोना खामानि मावबाय थादों। आरो बेनो दिनै आसामनि गासै माने राजनैतिक बुब्लियाव गाज्रि मोनसे प्रभाब गोलैदों। आरो बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा खोब सिन्था खालामदों दे खसाखै आसामाव जुदि मोजां राजनैतिक बुद्धि बाताबरन लाबोनांगौब्ला दिनैनि दिनाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ गारनानै सिन्था खालामनो गोनां जादों। आरो बेखौ लानानै दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव खसाखै दिनैनि दिनावहा बिपिएफ आरो बिजेपि जि मोनसे बुजापरा जानायनि लामायाव थांगासिनो दङ, बेखौ नायनानै रावबो रायजो राजाफोरा दिनै बिपिएफनोबो बिजेपिनोबो माने भट होनो थाखाय रावबो गोसो गैया। आरो बे हिसाबैनो बिकल्प हिसाबै इउपिपिएल' मोनसे राजनितिक हान्जा दङ, जाय प्रमद बर'नि दैदेननायाव सारा बिटिआरआव मोनसे सान्थि फैदोंमोन। आरो बिथांनि जि मोनसे भिजन आरो मिसन, बे सिन्थाधाराजों खामानि मावनायाव खसाखै जोंनि ओनसोलाव मोनसे मोजां मोनसे सुबुङारि समाज बे दानो थाखाय खामानि मावनायखौ दिनै रायजो राजाफ्रा हमदांनो हादों। आरो बेनिखायनो नैबे बिसायख'थियाव खसाखै बिटिआरनि रायजो राजाफोरा इउपिपिएलनोनो भट होनो थाखाय राजि जानानै दङ, माने साननानै दङ। आरो बेखायनो जों आसा खालामदों, एबारनि बे बिसायख'थियाव मोजाङै देरहागोन। नाथाय बेराफारसे दिनैनि दिनाव आसामनि जिथु परिबेसावहाय बिजेपि हिसाबै माने सानैसो टिमनि थाखाय बिजेपिनि परिबेसा जोबोद गाज्रि। 1 नाम्बाराव हिमन्त बिश्व शर्मा, 2 नाम्बाराव जयन्त मल्ल, 3 नाम्बाराव पिजुस हाजरिका, 4 नाम्बाराव अशक सिंघाल। बिथांमोननि बे टिमा दिनै आसामनि राजखान्थिनि जि सिन्थाधारा, आसामनि राजखान्थिनि माने परिबेसखौ खोब नस्थ' खालामदों। आरो बिथांमोननि दैदेननायजों आसामनि भबिसतआ जोबोद गाज्रि। बेराफारसे कंग्रेसनि जि सिन्थाधारा, गौरब गगैनि सिन्थाधाराया निस्सय जिखिनि आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो लादों, बेखौ खिन्थु दिनैनि दिनाव बिथांनिबो जिखिनि टिम। ৰকিবুল হুছেইন, ৰেকিবুদ্দিন, আমাৰ এই भुपेन बरा आरो रिपुन बरा बिथांमोननि टिमजोंहाय दिनै कंग्रेसनि अबस्थायाबो मोजां नङा। खारन कंग्रेसाबो दिनै बिथांमोननि बे टिमजों आसामनि रायजो राजाफ्रा गनायनो हाया। बेनिखायनो दिनै आसामनि मोनसे राजनितिक परिबेसा खोब गाज्रि। माने आसामनि जिखिनि राजनितिक परिबेसा भबिसतआ जोबोद दुखु गोनां। बेनिखायनो रायजो राजाफोरा सिन्था खालामदों खसाखै जाय प्रमद बर'आ दिनै मिसन भिजन लानानै बिटिआरआव 5 बोसोराव मोस्रोम मासेबो थैयै खामानि मावनानै जिखिनि मोजां मोनसे खामानि मावलांदों, बेखौ नुनानै दिनै रायजो राजाफोरा प्रमद बर'खौनो पुनराय माने बिटिसिनि जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ बिथांनि सायावनो आसा खालामदों। माजबार आरो अदालगुरियाथ' जोंनिया बहुद मोजां। थांनाय बिटिआर इलेकसनाव जों जेनदों, एसे भटआव जेनदों, नाथाय रायजो राजाफोरा मालाबाबो सानाखैमोन बेहाय मोननैसो मोनसे राजनितिक मोनसे डिप्ल'मेसियाव एसे खम जानायनि थाखाय जों जेनदों। नाथाय रायजो राजानि सापर्ट, रायजो राजानि मददआ जेब्लायबो दङ, एबारावबो दङ। बेनिखायनो अदालगुरि आरो माजबादाव जोंनि अनगायै बेहाय गुबुन दोलोआ देरहानायनि जेबो मोनसे माबा गैया, लामा गैया। बेयाव इउपिपिएल आरो इउपिपिएलनिनो मोनसे मा होनना बुङो, दखलाव थागोन आरो बे मोननै समस्थिया। माबायदि सम्भब जागोन जे माजबाटआवहा मन्त्रि सासे दङ आरो उदालगुरियावहाय डिपुटि सिएम खैरम दैमारि दङ, नोंथांमोना मारैहाय देरहागोन बेयाव? पलिटिक्सआव मिनिस्टार थायोब्लानो बिसिनि दखलाव थायो होनना बुंनाय बे मोनसे माने नंखाय। दिनै गोबां मिनिस्टार, प्राइम मिनिस्टार बा केबिनेट मिनिस्टारफोराबो जेननाय अनेक उदाहरन दङ। आरो दिनै बिनि गेजेराव बयनिख्रुइ दुरबलसिन, बयनिख्रुइ माने नेहाथसिन जाहैबाय जोंहा चरन बर'आ केबिनेट मिनिस्टार जादों। मास मोननैयावनो बेसेबां दुर्नितिनि मोनसे माबाया ओंखारदों। এই गतिके बेबायदि मानसिखौ रायजो राजाफोरा आरो बांसिनसो सिनायनो हाबाय जे खसाखै चरन बर'आ दि सासे दुर्नितिग्रस्त, रायजोनि थाखाय खामानि मावा, बे दिनै प्रमान मोनदों। बेखौ दिनै नोंथांमोनाबो मिथिगौ, दिनै चरन बर'आ बेसेबांखिनि गाज्रि हाबा मावगासिनो दङ। माने मानसिफोरा मोनसे एसेसमेन्ट खालामदों, मास 7 केबिनेट मिनिस्टार जागोन, बे 50 कौटि खामायगोननो, माने कालेकसनानो 50 कौटि जागोन जाहैबाय बेहा। बेखौ बिथांमोननिनो सर्सनिफ्राय जों मिन्थिनो हादों। এই गतिके बिथाङा बेखौ रायजो राजाफ्रा मिथियो मा दङ। आरो जों मिथिनायाव थांनाय बाराव बिटिआरआवहाय बिटिआर इलेकसनाव देरहानायनि एकमात्र कारना जाहैबाय बिथांमोना माने जायखौ जोङो मुस्लिम समाज होननानै बुङो, बिथांमोनखौ ओरैबायदि थगायदों जेरावहा माने गावसोर मा होनना बुङो, बिजेपिनि बिरुद्धे, जाय बिजेपिया कमिउनेल पलिटिकेल पार्टि, बे पार्टिखौ लानानै बिथांमोना बिजेपिनि एगेन्स्टआव बुंनानै इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय भटखौ सेनानै बांगालफोरा बिपिएफनो भट होदोंमोन। नाथाय लोगो लोगो दायो बिजेपिजों एलायन्सआव थांनाय लोगो लोगो 90% बांगालफोरनि भट लानानै बा मुस्लिम भाइफोरनि भट लानानै देरहानाया दिनै बे 95% बांगाल बा मुस्लिम भटआ दिनै बिथांमोननो गैला। बेनिखायनो 100% बिपिएफनि केन्डिडेट दा जेननाया खाथां। चरन बर'आ देरहानायनि खुनु सम्भाबना गैया। माजबाद एलएसियावहाय बिजेपिया टिकेट होआनानै मन्त्रि चरन बर'आ बुंदों आरो फैगौ बिधान सभायावहाय माजबाद एलएसियाव इउपिपिएल आरो कंग्रेस आरो बिपिएफनि गेजेरावसो दावहा जागोन होनना बुंदों। मा बुंगोन बे बाथ्रानि सायाव? बिजेपिनि केन्डिडेट होगोन होआखौथ' जों बुंनो हाया। बे चरन बर'आ गाव निजा बबिया बुंदों, गाव गिनानै बुंदों। खारन दिनैनि दिनाव बिथाङा बिराद आसा खालामदों बिजेपिनि सापर्ट लानानै देरहागोन होननानै। आरो बिजेपिया माबोरै बिथांमोननि एलायन्सआ आन्दाजनिया माबोरै जायो, बिथांमोननि खोथा जों बुंनो हाया। खिन्थु जोंहा इउपिपिएलआ एकला सोलौ सिन्था धाराजों लादों, हारसिंनो जों आवगायलांगोन आरो हारसिंनो देरहानायनि लामाखौ जों नुहुरदों। बेनिखायनो चरन बर'आथ' गिखागोन, खारन बेहा आसा खालामदों बिजेपिनि अक्सिजेन मोनोब्लासो बियो देरहागोन, थांनानै थागोन। आरो बे हिसाबै बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंगोन। आरो जों कंग्रेस बा मा होनना बुङो, कंग्रेसजों इउपिपिएलनि जोंसो कन्टेस्ट बिपिएफजों। आंनि नुनायावथ' दिनैनि दिनाव जुदि बिजेपिनि केन्डिडेटआ जुदि बिजेपियाबो जुदि बेयाव थायोबा, एलायन्सआ बिथांमोना माबायदि एलायन्स खालामो बेखौ मिथिया, जुदि बिजेपिनि केन्डिडेट थायोब्ला। माने नमिनेसन होनायनि सिगाङावनो बिजेपि बिपिएफआ जेनबाय होननानै बुंनो हागोन। खारन बिथांमोना एकमात्र आसाया जाहैबाय बिजेपिनि भटखौ नेनानै दङ। बे गतिके जों सानो बिजेपिया जुदि बेयाव केन्डिडेट माने होयो होनना बुङोब्ला बे आखाइ दैखांखानाया मोजां।